आङो बयनोबो मिडिया लोगो नोंथांमोननो साबायखर बावबाय। लोगो दिनैनि बे गोथार दिनाव जोङो जे दिनै रेलि लादों, बे रेलि लानायनि मोनसे मेइन उद्देश्यआनो जाबाय जोंनि जे मिशन 9 लाख ट्रि प्लान्टेसन खालामनो नागिरदों, बेहाय बे प्रग्रामखौ जाहाथे बयबो साक्सेसफुल खालामो, बेखौनो एवारनेस होनाय दिनैनि बे रेलि लानायनि मेइन उद्देश्यआ। दा बेजोंनो जों फोरमायनो लुबैदों जे बनसुआ not only बिफां गायनाय, बहुदथा बिभिन्न सेक्टरावबो बनसुआ नोजोर बोगासिनो दं। जों इडुकेसन सेक्टरावबो जोङो लाबोगोन। जे दिनै बिफां गायनायखौ जेरोखोम जा गिदिर मोनसे प्रग्राम लानानै जेखौ खालामदों, बेबायदिनो जोङो इडुकेसन सेक्टरावबो जों लाबोनो नागिरदों। मा जोंनो जेनेबा रबटिक बानायनायनि खोथा, ओमफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि खोथा, माने जाहाथे जोंनि गथ'फ्राबो जाहाथे माबाखौ जोंनि बे रबटिकनि सायावबो जों खामानि मावनो हायो आरो AI बेफोरबायदि ट्रेनिंनि प्रग्रामफोरखौबो जों लागासिनो, जोङो नेक्स्टआव लागोन आरोखि नैबे मिशन जोबखांनायनि उनाव। ओमफ्राय जों दा आरो मोनसे जिनिसखौ फोरमायनो लुबैबावदों जे जों फरेस्टखौ मानो गोसो होदों होनोबा, फरेस्टखौ जों जेब्ला प्रिजार्भ खालामनो हाबाय, बे फरेस्टआ जोंनि नेचारेल रिसर्स, जोंनि बिटिसिनि रिसर्स मोनसे, बेहाय थानाय जिब जुन्थु बे जोंनि रिसर्स। दा बेजों लोगोसे बे खाथि खालानि जेसेबां थागिबि दं, बिथांमोनाबो जाहाथे इक'नमिक डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो, इक'नमिक एक्टिभिटिस माखासे मावनो हायो, बे हाबाफारिनि थ्रुयै, बे मिशननि थ्रुयैनो जों बेफोरखौ लांफालांगोन। जेरै फर एग्जाम्पल आं बुंनो नागिरदों जे जोङो बि किपिंनि ट्रेनिं होनानैहाय बै जायगानि मानसिफ्रा जे माखासे थांना थानायनि राहाखौ लानो हायो। दा माखासे भार्टिकेल प्लेन्टेसन खालामनानैहाय एबा हाइड्र'पनिक खालामनानैहाय बै जे गिदिर इसिबां जे हा, बिगा बिगा हा, हाजार हाजार बिगा हा जे ओरैनो गोलैनानै दं फरेस्टनि सिङावबो, फरेस्ट भिलेजनि सिङावबो, दा बैफोर भिलेजफ्रावबो जाहाथे गोदान मेथडलजिनि एग्रिकालसार प्रेक्टिसा जाहाथे जायो, जों बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनोबो जों साबमिट होगोन। बिटिसि गभर्नमेन्ट एन्ड आसाम गभर्नमेन्टनोबो जों बेखौ खावलायो, जाहाथे बेफोरबायदि अल्टारनेटिभ जुदि माबाखौ एक्टिभिटिस, एग्रिकालसार एक्टिभिटिसखौ लायोब्ला बै जे इनक्र'जार्स, गोदान गोदान बिफां दाननाय, बे खामानियाबो लासै लासै जोबलांगोन जों सानो। आरो जोंखौ बहुदथा साइडनिफ्राय जोंखौ प्रेसार होदों, एभिक्सननि खोथाखौ मानो बुङा होननानै, बनसुआ मानो बुङा एभिक्सननि खोथा। खिन्थु जों बुंगोन, एभिक्सना फाइनाल सलुसन नङा। एभिक्सना जोंनि मानसिनि थांनानै थानाय एबा फरेस्टखौ रैखा खालामनायनि फाइनाल सलुसन नङा बियो। बेनो बिसोरनि बै जे जायफ्रानाखि बेफोरबायदि बिफां दानफायनाय एबा इनक्र'चमेन्ट खालामदों, दा बिथांमोननि माइन्ड स्टेटखौ चेन्ज खालामनायासो देरसिन। जेब्लानाखि बिसोरनि माइन्ड सेटखौ जेब्लासिम चेन्ज खालामनो हाया, अब्लासिम इभिक्सनजों जेबो जाया। जों बेखौनो फोरमायदों दिनैनि नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै, इभिक्सना माने इभिक्सननि मोनसे सलुसन नङा, खिन्थु बिसोरखौ अल्टारनेटिभ राहा लामा देखायनायाबो जोबोद गोनां। बिथांमोनखौ बिथांमोननि गथ' गथाय आरो जेसेबां बेहाय स्टेक हल्डार्स दं, बिसोरखौबो जोङो ट्रेनिं एन्ड माबाखौ जों होनांगोन आरोखि। दा आरो दिनैनि बे रेलि एबा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों बेखौबो फोरोङो, बनसुआ बेहाय मोनसे कनसियास मोनसे पदक्षेप लानो थांगासिनो दं जे बियो जाहैबाय मा जानायनि खायद' जानाय, that means vegetables. जों जे भेजिटेबोल्सखौ जों टाउन सहराव जेसेबां साप्लाइ सफैगासिनो दं, बिसोर गासिबो पयजन गोनां। दा जों बनसुआ बेखौनो जों एवारनेस होनो नागिरदों जे जानायनि बेलायावबो जाहाथे जोंनि ट्रेडिसनेल हार्ब, जोंनि हाग्रायाव मोननाय माखासे हार्ब, बेखौबो जाहाथे डमेस्टिक न'आव लाबोनानै माखासे गायो, जेरैखौ दिंखिया, फर एग्जाम्पल आं बुंबाय हा, दिंखिया, सिब्रु, बेफोरबायदि जिनिसखौबो जों जानो सोलोंनांगौ। बेफोरखौबो जोङो माने बिबांखौ बारायहोनांगौ, बिनि प्रडाक्सनखौबो बारायहोनांगौ, न'आवबो लाबोनांगौ आरो लोगोसे हानायखिनि न'आवनो। माने भेजिटेबोल्सफोरखौ गायनांगौ। बेखौ बुंनायनि मेइन खार'ना जाहैबाय जोंनि इक'न'मिका जाहाथे नैबे आननेसेसारि बुस्थु जानायनि जाउनाव बेमार आजारजों जाहाथे गोलैनाङा, जोंनि हेल्थआ थिग थायो। ओमफ्राय जोंनि हेल्थ बे सेक्टरावबो जों खामानिखौ मावगोन। जों बेखौनो फोरमायदों दिनै बिफां गायनायनि थ्रुयै, फरेस्टआव हाबनायनि थ्रुयै। जों बेखौनो फोरमायदों जे यां जेनेरेसना जाहाथे बेफोरबायदि गोदोनि बर' आजै आजौआ जेरोखोम जानायनि आदब खायदा दंमोन, बेफोरखौबो जाहाथे लायो आरो बाजाराव मोननाय जेसेबां गोदान गोदान माने भेजिटेबोल्स, बेफोरनिफ्राय बेफोरखौबो माने साग्रिद जानानै जायो, बेखौ जों मेसेज होनो नागिरदों। दिनै बबेनि? जों बिफां गायाखै, दिनै जोङो बिफां फुलि रानगोन। जायफ्रानाखि गावनि जायगायाव एसे जायगा दं, बे जायगायाव फांसे बिफां जाहाथे गायो, जों बेखौ गिफ्ट हिसाबै होगोन। आरो माने जों बेखौनो दिनै थांखि आरोखि जेसेबां हायो। ओमफ्राय दिनै रेलिया जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बे बड'फा नोगोर बेनि गेटनिफ्राय आराम्भ' खालामनानै जों मेइन मार्केट, क'क्राझार मेइन मार्केटसिम जों माने एवारनेसखौ लागोन आरोखि। बिसायख'थियाव जायफ्रा देरहानानै सौहैबाय, दैथाय हरजाबाय, माने बथ बिजेपि आरो जोंनि बिटिसिआव बिजेपि एबा कंग्रेस जायफ्रानाखि सहैबाय एबा बिपिएफ जायफ्रानाखि सहैबाय, बिथांमोनखौ जों जेब्लाबो बनसुनि थोरोबनिफ्राय सुबेस्सा हरो आरो बिथांमोना जाहाथे माने जाथिनि थाखाय आरो जोंनि देशनि थाखाय खामानिखौ मोजाङैनो मावलांगोन आरो माने जेसेबांखि स्किम आरो जेसेबांखि फान्ड माबा दङ, बे जाहाथे माने मोजाङै डिस्ट्रिबिउसन जायो, बेखौ जोङो खावलायो। आरो मोनसे जिनिस आं बुंनो नागिरदों दे जोंनियाव बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय मैखोमै बाहागो लाबोनानै लिडारशिप लाबोदों दे जोंनि थरफनिफ्राय, बनसुनि थरफनिफ्राय प्रमिला रानी बायद'आ जाहाथे बिथांनि जिथु क्राइटेरिया मिलायो, देग्लायनि जे बिटिसि, देग्लायनि जे आसाम गभर्नमेन्ट बिथांखौ जाहाथे बबेबा जायगायाव एंगेज खालामो। एंगेज इन the sense जों लुबैनाया मा, गभर्नर बेफोरबायदि बबेबा स्टेटनि गभर्नराव जाहाथे बे एनडिए गभर्नमेन्टआ बिथांखौ एंगेज खालामो। जों बनसुनि थरफनिफ्राय जों बेखौ जेब्लाबो हास्थायो।